खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मुसाहारि। खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै थुंगेबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बुद्रा गामि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि गिबि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरज मेथाइजों जागायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो खाग्राबारि एबसुनि आफादगिरि अजित बर' बिथाङा। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो दुलाराय जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बर'आ आरो बड'फानिसिम बिबार बावजेनो भुमिधर बर' बिथाङा। लोगोसे खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया आरो बे जथुम्मानि गेवलां सावरायमेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बिथांमोननि 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे बुद्रा गामियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आनसलिक एबसुआ गोदान बडिबो दालांबाय 2025-26नि थाखाय गोदान बडिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय आरो मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौजों बिथांमोना खामानि मावनानै नैबे गोग्लैसोना थानाय ओनसोलखौ गासैबो बिथिङाव जौगाहोलांनायाव बर' माहारियाव बिहोमा होगोन आरो जोंनिफ्रायबो बिथांमोननो जेरैबायदि हेफाजाब आरो थुलुंगा होनांगौ बेखिनिखौ होनो नाजानाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद आरो बे आफादा दाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो मोनसे भाइब्रेन्ट महराव खामानि मावगासिनो दङ आरो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियाव अरायसम खामानि मावबाय थाथों। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमबो जोंनि बर' हारिया सोलोंथाइ रांखान्थि समाज बिथिं गासैयावबो जोङो जौगायाखै, राजखान्थि भाबैबो जोङो दिनै मिसिउट जानो हायाखै। दा बेखायनो गासैबो बिथिङाव हारिखौ बेंनो थाखाय हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो मोनसे आफाद नांगौ जायो जाय आफादा भलुन्टारि सेल्फलेस खामानि मावनो हायो आरो बेबायदि केरेक्टार थानाय बेबायदि आखुथाय थानाय आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो अनसायनांगौ, बयबो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ आरो बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खामानि मावनाय दांनाय बेजों बयबो सोलिनो हायो मोजां होननानै आं सानो। खोब माने गोजोनथाव खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मायाव आङो बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै आङो सानदों आरो आं गोजोननाय दखरा आफादनिसिम आरो बानजाय आफादनिसिम आङो बावदों। मानो होनोब्ला बे दखरायाव आङो बिदि जथुम्मा बाहागो लानाय दिनैनि जोङो नैथि खेब आङो बाहागो लानो मोनबाय आरो बे दखरानि सिङाव रायजो राजाफोरनि जिखिनि मोनसे बाहागो लानाय खोब माने सांग्राङै माने बाहागो लानायखौ आङो दिनै नुदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जे दुलाराय फरायसा आफादनि मोनसे दालाय आफाद दङ बियो खोब जोंनि थाखाय गोग्गाथाव। बिथांमोना दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेखौ गोबानानै बर'नि आसार खान्थि, बर'नि हारिमु, बर'नि राव आरो बर'नि थुनलाइ आरो बर'नि जेनाखि सोलोंथाइ बेखौ जौगाहोनांगौनि थाखाय मुखुबै खामानि मावबाय थादों। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेखौनो खाबु लानानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दिनै जों आइजो रांखान्थिखौ जों बोरै जौगाहोनो हायो बेनि थाखाय जे आइजो रांखान्थि जौगाहोनांगौनि थाखाय जे बिथांमोननि माने सांग्रांथिनि बाथ्रा दिनै जोङो सावरायनाय जादों आरो जे जोंनि लाइमोनफोरनि जे सोलोंथाइ जौगानाय बे बिथिङैबो जोङो दिनै माने सावरायनाय जादों। जिहेतु आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बे मोनसे हाबाफारि, जे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो जोङो दिनै मटिभेसन बा केरियार काउन्सिलिं बा दिनै टेलेन्ट सार्च एग्जाम बायदि मैया खुंनाय जायो आरो बे बड'फा गोजोनथायारि सालायनाय मावथांखिनि गेजेरजोंनो जोंनि हा हुखौ जोङो बोरै रैखाथि होनो, जे हा हुखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा 6 सिडुलनि मोनसे होनाय आयेन दङ, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जोंहा मोनसे होनाय आयेन दङ आरो फरेस्ट डिउलार्स एक्टनि मोनसे माने होनाय आयेन दङ।
बेजोंनो लोगोसे वर्क कालचारखौ लाखिनानै जोंनि हा हुखौ जोङो बोरै प्रडाक्टिभ मोनसे एक्टिभिटियाव जोङो दिनै माने सोलायनो हायो जे हाबाफारिफोराव जोंनि बेकार माने सुबुंफोरा माने बेस्थ जानो हायो बा रांखान्थि आरजिनो हायो बा लाइभलिहुडनि थाखाय बियो मोनसे राहा जानो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गुवारै सावरायनाय जादों लोगोसे जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ आरो समाज बा गुबुन गुबुन हाबाफारि मावबाय थानायजोंनो समान समानै गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जिखिनि दिनै जे गोरोबथानि मावखांनाय माखासे दफाफोर बेखौ फोरमायदों लोगोसे मावबावनो थानाय जेरै 125 आमेन्डमेन्ट बेनि गेजेरजों 20 आर्टिकेलनि गेजेरजों जे 6 शिड्युलाव डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्रा आरो कार्बि आंलंनि हाजोआव थानाय बर'फोरखौ नोङो STH बानायनायनि बाथ्रा बा दिनै 125 आमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिआरखौ एक्ट खालामनायनि बाथ्रा बा अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ गुवार आरो गेबेङै जों मावबाय थानाय हाबाफारिफोरखौ जों दिनै रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों जथेस्थ' गोजोननाय मोनदों दिनै जों फैबाय थानाय समाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौनो जोङो मोनसे डाइरेक्सन लानानै आरो मोनसे माने लामा जोङो लानानै जोङो आवगायलांबाय थानांगोन अब्लानो बर' हारिया गेरेमसा हारि जानो हागोन जोंहा बेखौ मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै नैबे बुद्रागामि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 आरो 8 बे साननैनि हाबाफारियाव खाग्राबारि दख'रा एबसुनि 42 बोसोरसालिया जथुम्माखौ खोब गाजा गोमजायै मैयानिफ्राय खुंबाय आरो बे हाबाफारिखौ जों खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना मैया फुंबिलिनिफ्राय जागायनानै माने बर' माहारि दानायाव लाइमोनफोरनि बिफाव बे सेमिनारनि बिथिंखौ लानानै जोङो बे बिथिंखौ बा बर' हारिखौ बोरै दानो लाइमोनफोरा बर' हारिनि सायाव लाइमोनफोरा बेसेबां माने खामानि मावनांगौ बेखौनो जों नोजोर बोनानै मैया बिनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लाबाय आरो बे हाबाफारियावनो जोंनि आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि रबीन्द्र मोसाहारि सार बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बिथाङा हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै जोंनि लाइमोनफोरजों हारि दानायनि सायाव जोंनो माखासे मोजां बाथ्रा जोंनो एडभाइस होलांदों आरो बिथांनि थाखाय जों साबायखर बावदों बिनि उनाव जोंहा माने सानजौफु समाव 2:30 रिंगायाव जोङो हारिमु बादायलायनाय देंखो मुसेनै बे बादायलायनायखौ जों लादों आरो बेहाय अलरेडि रिजाल्टआ ओंखारबाय 3 सुबुंखौ जोङो देंखो मुसेनि 3 माने पजिसन होनाय जाबाय दा बेबायदिनो जोंनि माने फैबाय थानाय जेनेरेसनखौबो माबायदि माने हारिमु बिथिङावबो जों मोजां मोनसे प्रडाक्ट खालामनो हायो बेखौ सिन्था सरसा खालामना दुलाराय बर' फरायसा आफादा नैफोरबायदि हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे थान्दै मेल माने मोनाबिलिनि 5 रिंगायाव थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोबां रेजुलेसन लादों जेरैबायदि जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस हेल्थनि बिथिङाव इडुकेसननि बिथिङाव आरो ससियेल एवारनेस माने माखासे बिथिंखौ लानानै समाज दानाय सोलोंथाइ बिथिं रांखान्थि बिथिं बेफोर बिथिंखौ जोङो सावरायजोबनानै मोनसे रेजुलेसन लानायनि गेजेरजों फैबाय थानाय बोसोरसेनि गेजेराव 2025नि गेजेराव जों बेफोर गासैबो हाबाफारिखौ रायजो राजाजों खाथियाव थांनानै खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो जोबनाय डेलिगेटनि जोबनाय हाबाफारिथिं जोङो मोनसे खाग्राबारि दख'रा एबसुनि गोदान बिबान दानाय जादों बे गोदान बिबानाव जोङो 2025 आरो 26 मायथाइनि थाखाय बा बोसोरनि थाखाय जों बे गोदान बिबानगिरि महरै जोङो आफादगिरि महरै जोंनि आगुनि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दायो माने आफादगिरि जाबाय राजु बर' बिथांखौ जोङो आफादगिरि मासियाव लाबोनाय जाबाय आरो गाहाय नेहाथारि महरै जोङो सोमखोर बर' बिथांखौ खाग्राबारि दख'रा एबसुनि बिबानगिरि महरै जों थिसनना लानाय जाबाय दा बेबायदिनो नैबे खाग्राबारि दख'रा एबसुनि बोसोरसालिया जुथुम्माया सोलिगासिनो दङ आरो दिनै जोबथा साननि फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिखौ बावबाय लोगोसे सेमिनार 10टा बाजियाव जों मोनसे सेमिनार लादों आबाद बिथिंनि सायाव जिहेतु खाग्राबारि ओनसोला आबाद बिथिंजों लानानै मैखोमै सोनारनाय मोनसे ओनसोल दा ओंखायनो जोङो आबादनि बिथिङाव माइ आबादखौ बोरै खालामो कबि आबादखौ बोरै खालामो पटलखौ बोरै गायो बायदिसिना आबादखौ माने तरमुजनिफ्राय लानानै बिलाहि बायदिसिना आबादखौ बोरै खालामो आरो बिनि बेनिफिटा मा बिनि मार्केटआ बोरै दा बेखौ जोङो नोजोर बोनानै बे आबादनि बिथिङाव माने डिपार्टमेन्टनि मानसि गभर्नमेन्टनि मानसि लाना फैनानै जों बेहाय मोनसे सावरायमेल लानाय जायो आरो बेयावबो जोंनि हांख्रायनाय बायदि गोबां रायजो राजा बिथांमोना बाहागो लाबाय आरो बिथांमोननिसिम साबायखर बावो दा नैबे समाव गेवलां मेल हाबाफारि जोङो जोंनि हांख्रायनाय बायदि गासैबो आलासि बिथांमोना बाहागो लाफैबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांनो जों साबायखर बावदों बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लानानै जोंनो आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिनि सायाव आरो फैबाय थानाय समफ्राव खामानि मावनो लानाय लोगोसे बिटिआर गोरोबथानि सायाव माखासे जोंनो गोदान मेसेज होलांबाय आरो बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावो खाग्राबारि दख'रा एबसु हिसाबै दा बे समाव
जों आसा खालामदों मिजिंथिदों जोंनि रायजो राजाफ्राबो बे हाबाफारिखौ नुनानै माने बाहागो लानानै गोजोननाय मोनदों होननानै थेंक इउ